सुखबीर कार्जी बिथांनि जानलागा जेबा खुदिया बा गोरबोआव थानाय गथ' बिथाङा हिन्जावसा जागोन ना हौवासा जागोन बेखौ मिथिगौब्लाथाय नोंथांमोना नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। उनावबो जोंनो मिथिखागोन हौवासा जागोन ना हिन्जावसा जागोन बेखौ जों उननि समाव मिथिखागोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो बर' हारिनि मुंदांखा एक्टर सुखबीर कार्जी आरो बारग' बि आफादनि गोख्रों मावथि जाय मावथिखौ दिनैसिमबो थैना थांदों बेखौ मिथियाबालासिनो सारादु होनाय बेनि सायाव माखासे खोथा सावरायगोन। मानोना बिथांमोननि न'खरनिफ्राय आंनो माखासे भिडिअ हरदों आरो बेखौ आंखौ फोरमायनो थाखाय बा नोंथांमोननो फोरमायनो थाखाय खावलायहरदों। अब्ला जों गिबियावनो सुखबीर कार्जी बिथांनि सायाव खोथा सावरायगोन। सुखबीर कार्जी बिथाङा सेथि गथ'नि बिफा जानो हाबाय बा बिफा जाखाबायानो आरो लोगोसे बिथाङा दा नैथि गथ' मोनबावसिगोन। बिनिनो माखासे बिथाङा फट'शुट खालामनानै गावनि फेसबुक पेजाव आगारदों आरो बे माखौ सावगारिखौ माखासे सावगारिखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ। आंबो नायनि बिथाङा माखासे सावगारि हगारदों गावनि सेथि फिसाजो आरो लोगोसे फैनो गोनां गथ' बा गोरबोआव दं बेखौ खोन्थादों गावनि फेसबुक पेजनि गेजेराव। बिथाङा गावनि फेसबुक पेजाव लिरनानै होदों वी आर गोइं टु बे फेमिलि अफ 4 मेम्बार जासिगोन फेमिलियाव गावसानियाव गावनि बिसि गाव सासे गथ' आरो दा फैबावनो लागा दं सासे गासै 4 जासिगोन होननानै बिथाङा लिरनानै होदों। इन्जय द लिटल थिंग्स फर वान डे यू मे लुक बेक एन्ड रियलाइज दे वेर द बिग थिंग्स। सानसे समाव बेखौनो नोंथाङा जोबोर गिदिर होननानै साननाय फैगोन उननि समाव बिदि होननानै लिरना होदों बिथाङा माखासे इंलिस लिरनानै होदों। आं बेनिखायनो नायबानो जाबाय नै आंना मबाइलाव बारा मोजां नङा आं बेखौ स्क्रिनशट होगोन। अब्ला जों दा सावरायनोसै बारग' बि आफादनि गोख्रों मावथि जायबा 2018 आरो 17 मायथाइनि गेजेराव गोमादोंमोन ना थैखो ना सोरजोंबा बुथारजाखो बेखौ न'खरनि मानसिफ्रा जेबो गुमुर गैया। नाथाय बिथांनि हाराखौ मोन्दोंमोन जाहैबाय। ओमफ्राय बे हाराखौ DNA टेस्ट खालामनायावबो बेनि जेबो गुमुर मोनथ'नाय जायाखैमोन। अब्लाबो न'खरनि मानसिफोरा बेखौ थैखाबाय साननानै दिनै सारादु होदों। आं बे खौरांखौ दाख्लै होन्दोंमोन नोंथांमोन सिगाङाव नाथाय बिथांनि सारादुआ दिनै जानानै थांबाय। सारादु एबा मराकास माखासेया मराकास होनो आरो माखासेया सारादु होनो। जोंनिखिबो मराकास होनो बांसिनानो ओमफ्राय ओरै सोनाब साइडखि बांसिन सारादु होनो। बेहाय दिनै बे दुखुथिया न'खराव बि सावरायग्रा जायबा बारग' NDBSनि गोख्रों दैदेनगिरि आरो दा आथिखालनि MCLA बि सावरायग्रा बिथाङा बे मराकासाव बा सारादुआव नुजाफैनानै जोबोर गोजोननाय फोरमायदों। बि नायजाब बिथांनि सारादुआ बि सावरायग्रा बिथांनि नुजाथिनायाव मोजाङैनो मोजां जानानै थांबाय। बिथांनि गुबै मुङानो जाहैबाय हानजा बर' आरो बिथांनि आफादनि मुङानो जाहैबाय बि नायजाबमोन। नाथाय बिथाङा गोमाना थानायलाय सारादुखौ खुंनाय जाबाय। जोबोद दुखुनांथाव खौरां बेयो जोबोद दुखुनांथाव आं माने साननानै मोनाखै। दा बिथाङा सारादु होखांनायनि उनाव जुदि फैफिनोबाथाय जोबोर मोजां। नाथाय बिथाङा थैखोना थांखो बेखौ न'खरनि मानसिफोरा थैबाय सानखानानैनो सारादुखौ होखाबाय बेनो आरोना लोगोफोर। अब्ला नोंथांमोना मिथिबाय जानांगौ माखासे भिडिअखौ नायबानो जाबाय बि सावरायग्रा बिथाङा मा बुंखो बे नुजाथिफैनानै। जोङो माबा मोनसे प्रसेस खालाम दिनै बे प्रसेसा जाहैबाय जों गोजोन पिस एन्ड डेभेलपमेन्ट गोजोन सान्थि जोङो खालामनोसै होननानै जोङो मोनसे प्रप'जाल जोङो मोनथाम प्रप'जाल जोङो हरदों। दा बे प्रप'जाल बायदि इन्डियान सरकारा जेब्लानो जोंनि मोनसे प्रप'जालखौ मोनदों रंजाखांदों जे NDBA लास्ट पर्सना फैसिगोन जोबोर गोजोननाय मोन्दों रायजो राजाबो गोजोननाय मोन्दों। दा बेबायदि फैनानै बिथांखौ आं खबर लाबाय जोङो गोजोन सान्थि जोङो पिस एन्ड डेभेलपमेन्ट जोङो सुक्तिबो खालामबाय। दा बे गोजोन सान्थिया मोजां जादों जायाखै जों बेखौ बुंनांगौनि खोथा गैया। दिनैनि दिना जाहैबाय नायजाब माब्रै गोमादों आरो बिथाङा सासे दावहारुमोन जों बेखौ रायलायदों। दा फैनायनि उनाव आं कल खालामनानै बिथांखौ जोङो नुबाय बिथाङा मिसिं आं नागिरनोबो होबाय बिथांमोना जेराव दं मारो नामा जुदि दङब्ला बेबायदि दिनै मुलुगनां दिनै माबा बर'फोरनि सुक्तियाव बिथांमोनाथ' थाथारनाय नङाना जेरावबो रावबो थायाखै दिनै बयबो दिल्ली बम्बे थाब्लाबो सोरबा बायहेरायाव खारदोंबाबो आंनाव कल खालामदों जे सार ओरै जाबाय। नोंथांमोना नुबाय जानांगौ बि सावरायग्रा बिथाङा मा बुंखो। बिथाङा बे फैनानै दुखु मोननायजों लोगोसे गोजोननाय फोरमायदों। लोगोफोर बेखिनियानोमोन। अब्ला जोबथारनायाव नोंथांमोननाव मोनसे कुइसन सोंनो लुगैयो। बे कुइसनानो जाहैबाय सुखबीर कार्जी बिथांनि जानलागा जेबा खुदिया बा गोरबोआव थानाय गथ' बिथाङा हिन्जावसा जागोन ना हौवासा जागोन बेखौ मिथिगौब्लाथाय नोंथांमोना नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। उनावबो जोंनो मिथिखागोन हौवासा जागोन ना हिन्जावसा जागोन बेखौ जों उननि समाव मिथिखागोन। अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन। गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि। आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामगासिनो दं खालामबानो जाबाय। नै 40K खालामदो थाबैनो 40K खालामदो
जोबोर गोजोननाय मोनगोन नोंथांमोननिसिम बाय बाय।